mothang ke mothang manan bagi nai lúc mà để tí lại nên không chỉ số hẳn lên là lên Unaputini maximum sini je warriors rock te amseni loko rock ne hamjak mo te chubamung te bone diai mung ne bising te kaham krang kene cheng niawo dorbona goro sorry komargata sung paisok paika ngone loko ne je hamjak ma te bone je yogne ne musung ma abono tabai মানে ওয়ান ছবি তখন বুকুক বাইতে এক্সপ্রেশন খাইনি ते विशेष खाइची नरनि जे लिडार्स संनाय दं ते सोशल अर्गेनाइजेशंस जेमन मियाफोर चराय अर्गेनाइजेशन थाइका मने परे चराय कम्युनिटी थाइका मन परे चिनि खत्रिय समाजआव थाइका माके गोबां मा कम्युनिटीज नि ने गोबां मा कर्मचारी खाइते तैबो बर बुमुं प्रकाश खैने फटो बुजार मैया जरा गभर्नमेंट ऑफिशियल्स खाइतनाय बर फाइनाय मालाय थाइका ते फान्ड फाइका ते विशेष खाइ अरनि एलाकानि सिनि बरम गोनां एमडीसी मान गोनां गिरेन्द्र बर्मा बे अरनि सिनि जे रायथि जे बिजाब थानाय दं बरम गोजतन इखौ फिलिबो थांबाय नै नर नगनै बे बनबो पाइपलाया माने हामबाय ब आमसके एरेन्ज थेका माने अब नक खाइमा तंगता हिमै तंगो आमाइके ब एरेन्ज थेका आर जरानि लगे हिमै दं आनो या थैर सामा बाजे माने सरियामं मन बागे जतो ना फाइ रोमो गेलि नाइसो मु याबन बाय कोनो जदे म तंखा के नाकार न जतो नि खाली के जतो ना नाइकल मान सलिय है तंखाइसे कारनि जे सलिय है थंगा के बे बरक तो गोबां फाइ थंनि तंग के फाइपानो जों गाहाम हामयानो बिसि कोनो कष्ट मस्त जों तिनि कुमार गाट नि सिनि हाइनि हाइ पेसा जों तिनि किसे डिस्टेंस शॉट थिने तिनि जों पानी सागर जरासों थाङै थगलायनाय बे ताबो स्टार्ट खायो पानी सागर निया गलो सकेसा तुराय बारि बा बने नवा गां अमहाय खायनोसों आगलनाय बे तिनि हिगागेसों आरनि वचिनि जे डिस्ट्रिक्ट नि जे लीडर बे आरनि आमसानि बरबो आरनि वनो बरब तिनि सना बाथा गिनि साथा पानी सागर बाथां आगलनायनि गां खाख्लाय गभर्नमेंट राज्य सरकार केंद्र सरकार चिनि जे इमोशंस पिपरासरनि इमोशंस पिपरासर जे मकननि मुक्ति जे बखानि को आउनो गभर्नमेंट खाख्लायो जोंना जुदि भारतनि बसाहिनि बर मनै खायो नाके बर वान सब नाके बर अवश्य जोंनो नायकलनाय दै दुननाय दै जोंनो चिनि जे जस्टिफिकेशन बर खायनाय नि आं खाखायनोसै याबा जतदिन जस्टिफिकेशन मायासो जरतै चिनि मुभमेंट नचों स्ट्रंग मा तंनाय हेसि जे पियाफोरा बबाग्रा होतेसे पक्षालाय थिका बबो नंके नांखांके आं दिल्ली हिमै सबै मानि यागुलो बा सबै याको सिगां फनसों नांखांके जतत दिल्ली थानाय मांगला होसि किसा कनै बरक कयजन बरक दिल्ली तो थानाय नंके बाद बाकी के जों सोशल अर्गेनाइजेशन थं तमा पॉलिटिशियन थं जत मिले होनसों तिप्रासानि म फाइट खिननाय चिनि जे अजे चबानो जों मथागै चुगिया जों चिनि अ चबानो जों पारा तंगैबो डेमोन्स्ट्रेशन माखायनायसों दिनै डेमोक्रेटिकली पीसफुली जों आपातत जों महात्मा गान्धीनि याथेकनो बिनि यापाय लामनो जों फलो खायनो जों पीसफुली जों सलिडारिटी ते जों तिप्रासा यंगनान मुसु खाबनो जों सरकारनाव मा फुनुङै जों जुदि एकजुटजों थांगे थानसा तंखांके अवश्य सरकार सिनि कमनो मा खालामनाय सरकारावनो सिरियासलि नोङो आं खाख्लायनो